दासिमबो जायगाफ्रा गय बागान रबाट बागान जोबथारलै नै साहा बागान दं मोनसे बरिया साहा बागान दैयानो गैया बे दलरसे दं साहा बागान फिसा फिसानो खेंखाय माबामोननि बायदिया रन्जितनि बायदि IDBI रन्जितमोननि बेंक नामा बियो लनखौनो हरनो हाया खेंखाय बाजार Kokrajhar बेयावनो मोनसे केथलिक चार्च नायदो दाना मा जायगायाव मोनफैखो जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सफैलायबाय एडमिनिस्ट्रेटिभ बेयावसो थांगोन जों नैबेयाव प्रग्राम जानो नागिरलायबायलै नै मालाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोबनोनो थाङा बै मामोनलाय बैयो बड'लेण्ड इउनिभारसिटि प्लेग्राउन्ड हाग्रा गुदु बैयो जों खनसे फैखांबायमोन नामा बेयाव फैबायमोनबा आंला बारा खरा सालायनो हाला सालायसे बेल' मोनसे प्रब्लेम ना फिल'सफि डिपार्टमेन्टआनो गैया बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दासिमबो डिपार्टमेन्ट अफ केमिस्ट्रि नालाय MCA बेयाव ना गोगोम जोंसो लाइब्रेरि अडिट'रियाम गोदान लुगासिनो मालाय माहाजोनफोरनि ना ओंखारलांफिनसैलै थानो बाबाय जों Jadi
खामानि दंबावो स्ट्रबेरी मोनबाय स्ट्रबेरी जायगायाव थांनो नागिरदोंमोन थार साइड UN Academy मोनबाय नै UN Academy क'क्राझार नै आदा मैखोमनि फुरानाया लोगोफोर जों जे जायगायाव फैदोंमोन मोनफैबायानो होनजाबाय आरो लास्टआवहाय विशाल लास्टआवहाय नै मोनफैमारबायसो आरो जोङो बे जायगायाव फैनानै माबा होनांगौसोमोन नामाथाय बेफोराव जेबो होनाङा ना लास्टआव मोनफैबाय नै